खुगाजों रोजाबाय थानांगौ जाबाय। आरो आंखौथ' न'आव बेफोरबायदि खामानिखौनो मावनाङामोन। मिन्थिगौ, दाथ' मावखानांसिगोन आङो। अब्लाबो आइया आंखौ गोसोजों गनायोब्ला मोजां मोनगौमोन आङो। आं आंनि आइमोनखौ गोबां दुखु होनानै फैबाय दायो। आंखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नंला आइया। दाथ' आं बेखौ सोलायनोबो हाला, जेराव आं हाबायानो जाखाथारबाय। ओमफ्राय आंथ' फुङाव बारा थाबखौनो सिखारनो रोङा। मिजिंखौनो फोजानो थिनांसिगोन। आरोथ' आं आलु भाजिल'सो रोंगौ। मिजिंनावनो सोंसै खोमा दे आङो। दा आरो ओंख्रियाबो गोथाव जायाब्ला आइया आंखौ बुंलायगोन। मिन्थिगौ आङो, मिजिंआ साख्रि बाख्रि गैया। आरो अब्लाबो आं बेजोंनो फैदों। मानोना आं मिन्थिगौ मिजिं, नोंनि गोसोआ मोजां होननानै। नङाब्ला आं नोंखौ फोथायामोन आरो नोंजों माब्लाबाबो बिदि फैनाय नङामोन। मा जाखो एलिसा? मिजिं आइया ओंखाम ओंख्रि संनो थिनदोंमोन आंखौ। औ, ओमफ्राय? ओमफ्रायो आं संनो रोङा मिजिं। टेनसन लानाङा दे जेबो नोङो। आं दंना, आं माबा मोनसे खालामगोन दे। मेहेर, दाबो बेखौनो सानगासिनो नोङो? साना मा जानोब्रा दिनै? एलिसा सिसाथ' आंनि इसेबां बेस्टि बायदि। थेवबो आंनो खिन्थायासै बिसोर मालाबाबो। आंथ' बिदि होननानै मिन्थिथारानोमोनब्रा। दा ओमफ्राय मा, आं एसे गुमै जानानै दंखुमाबावो नामा? देनजारलै आसोला, मोनथिबायना हाथरखि? हामा मेहेर, बेफोरबायदि रागा जोंनो। दाथ' जुदि आरो हाबायानो जाबायबालाय, जोंथ' बिसोरनि थाखाय मोजांसो साननो नांगौ ना? बेनि सायाव न'आवबो मोनथिबावानो, बारे बा। आरो आंनोथ' खिन्थामोन ना, आं न'आव रायलायना होगौमोन ना। ओइ, जायासैलै बिसिना मानो बिदि खालामनांगौ जाखोरा? जानो गोनांखौ रावबो हमथा हाया मेहेर, मिन्थिखा बे बाथ्राखौ। अब्लाबोलै, आंनि बिब' आरो आंनि लोगो सानैबो आंनो खिन्थायासै। ओइ, दुखुबो मोनबायलै आङो, बिरादनो। बेखौथ' मोनथिगौ आं, मिजिंआ गाज्रिथ' नङा। हानायमानि सिस्टारखौ मोजाङै लाखिनोथ' नाजागोन बियो। नाथाय मिजिं बिमाया, बिनि थाखायसो मोजां मोनासै आं गोसोखौ, बुजिबायना नोङो? अब्ला आंनि आइ बिखुनजो बायदिसो नामा? मा होनखो? जेबो नङा मेहेर। नुवाखै नोङो? जों गोनाङावनो माबायदि बुंलायथारदों? अब्लाबो आइमोना थांब्ला एसे मोजां जागोन आरो, माने हजों रायज्लायहैब्ला। गिदिरफोरा एसे मिलामिसि खालामनानै रायज्लायहैयोब्ला बेफोरबायदि गाज्रि साननायखौ लाबोयैयानो मोजां नामा मेहेर? ओइ, दोन नोंनि खोथा। एक नाम्बार लबिस्थ' जागोनलै बियो, मोनथिबायना? डाइरेक्टसो बुंनायाव दंलै आं नामाथाय। आरोथ' बेफोरबायदि लबिस्थ' मानसिनाथ' नांगौआनो जोबनो थाङा। हे इसोर, अब्ला मा जाबावनांगौ फालाय? इसोरा मालाबाबो बिदि दा खालामथों, बिसिनि गोदान संसाराव। ओइ, थेवबो बिदि दानो हाबा जानो नाङामोनलै बियो। जाब्लाबो जेबो नङा, आंहाथ' जेबो प्रब्लेम गैया। बिनि बिखुनजोखौसो बारा थिग मोनाखै आं। माबा मोनसे जासिगोन बियो, एसेबां बेबायदि सानथ'नो नांला दे। दाथ' आरो माथो खालामनो हाबावनांगौ जाखो? बाराबा हजों न'आव खेबसे थांना फैदो ना नोङो। आइ मोनजों रायलायहैदो नामा खेबसे जमानो? मा बुङो मा मायो बिसोरो? हजोंबो मिन्थिया होनदों नालाय। दे, थांगोन आङो र'। बेबायदिनो जायोथ' आरोलै, गासैनिबो खाफालालाय बहाथो मोजां जानो। बयबो जे मोजां खाफालखौ मोनगोन बेथ' नङाना, मोजां न'खरखौनो मोनगोन बेबो नङा। बेबायदिनो सोरनिबा बाहागोआव खुसि थायो, सोरनियावबा गाज्रि, बिदिनो आरो। जेरै आंनियावबोथ' एसेबां मानि मोजांथ' नङाना। बुंनो थाङोब्लाथ' एलिसा बायदिनो जागोन बायदिसो मोनबाय आंबो। बिलाय, आंना आइ बिखुनजोआबोथ' बिदिनो थारना, आंखौ बेबोथ' मोजां मोना। ओइ, माबायदि नुखोब्रा आंखौलाय? नै, माथो हौवा गोदान बायदिसो नुबाय खोमालै। जारलासो जागोनलै। आंनाथ' जि जोमफोराबो हजों न'आवसो थाबोजोब्बाय। दा बे गांसे दख'नायाबो आइनिसो। नङाब्लाथ' हजों आंनियावनो दंखायोमोन, आं लाबोस्लाबनो हादियासैना। दाथ' ओमफ्राय थांनानै लायफिननोबो बोरैबाव। हजों बयबो आंखौ दुखु मोननानै दंमोन दायो। नै, माखौबा साननानै थालायबाय। माबायदि बिहामजो मोनखो आङो? आंनि दख'ना आरि लाबो।
खालि गोजा फैबाय दाना ह आंनिखौसो बेबायदि गानफैबाय नोङो बिदि नङा आयै हामा बायदिथ' होमबालाय आयै हजों न'आवसो थाबोबाय आंनिया नङाब्ला आंनावबो दङमोन नोंहा मिन्थिखाया हाबा जाखाङोब्ला दख'नासो गानखानांगौ होननानै नोंहा न'निफ्राय लाबोफानो हायासै फैनायखौल' मोनथारथोंसै होननायनिसो जाबाय नोंनाथ' माला फैनो मोनगोन बेखौल'सो ख्लाब ख्लाब सानाखैमोन बे बिब्दि दाबुं आयै बेबायदि दाबुं फैनायावबो फैदों आखाइ खालि गोजा दख'ना जरासेखौनो लाबोफानो हायासै माथो गैया आंनिखौ आरो गाननो मोनला बिहामजो गोदानाखि हासोरबा बिखुनजोनि दख'नाखौ खि गानो आं गानथ'दोंसोमोन मिजिङानो बुंदोंमोनखि आं आइनि दख'नाखौ गाननो हागोन होननानै अब्ला नोंनि फिसाइनावनो बिगोन आरो आंनाव हले बिदिजों सोलिनाय नङाहाय बिहामजो जागोन दे आयै आहा बेबायदि हौवाजों फैनायनि सिमांखौल' नुनानै मा जानो हो संसार जानो फैनायाखि बिदि जाबाय आंनि दख'नाखौसो स्राय गानफैयाब्लायहाय हजों न'आव दंसोगारो होनदों माथो जेबोखौनो लाबोनो हायासै हो बाक्सु गंसे ना बेग मोनसेखौनो लाबोनो हाखो आयै आरो एथ' बेबायदिना नोङो दख'ना गानथ'नायल'खौनो बेबायदि बुंबाय नों आयै नाङाबो नोंनि दख'ना थ' एलिसा नोंनो बायना होफिनगोन आं गोदान बाबा बिमानोबा दख'ना गांसेखौनो दिनैसिम लाबोफिननो हाया नोङो आरो दा हिनजाव मोननायखाय गावनि बिसिनोबा दख'ना बायना होनो नायाबा नोङो आरे नों प्रब्लेमखौ मिन्थिया नामा आयै खालि बखिनाय बुंनाय बायदिसिना बुंनायल' नङाबाथाय आरो एसे मोजाङैबो साननांगौ ना आयै मा खालि नेगेटिभल' साननायलै सिरि थादो दे मिजिं जाबायसै नोंखौ रायनायनि मोनसेबो चान्सखौनो गारनो नागिरा बियो बुंला दे हाबा बिमायाल' दाय जाथारो नङाबाथाय ने एबा हिनजावानो मोजां आंबाथाय गाज्रिखासै बिमाबाथाय गाज्रिल' नोंना मिन्थिबायना हाबा बायनो हादों अब्लालाय गावनि जि जोमफोरखौलाय मानो लाबोनो हायाखै बेलाय हो बुंदो आयै निमाहा होदो दिनैनिफ्राय आं आरो नोंनि दख'नाखौ आखाइबो होला नाङा दे एलिसा गोदान बायना लायगोन नोंनो बिसिनोबा गोदान बिमाखौबा बिदि सानफेरदों नामा नोङो आबा मालाबा सानफेरदों ओइ खोनासंबाय थानो आङो थौ एलिसा थां दे थां आबा बिमायाल' गाज्रिखासै जेब्लायबो बे मोनसे बाथ्राल' बेना सिरि थादो मिजिं जाबायसै हामा नाङा दे आं गानला आइनि दख'नाखौ दसेखिनि गावनि दख'नाखौ मा गानखो इसेबां बेबायदि बुंबाय दख'ना बायना लायगोन आं नोंनो सिन्था दाजा मोनथिबाय जेब्लायबो आइनि साननाय बायदिल'बो जायालै नोंखौ रायनायनि बाहानाल'सो नांगौ बेनो मोनथिबायना आंनि आबाखौ ओरैबायदि मुहिनि होनानै लाबायहाय हाबाब मा मुहिनि होखो मैदेर मुहिनि ना मा मुहिनि नङाबा बिमाजों नांलायफेरि आबायानो मानो बिदि नांलायबाय थाखो हिनजाव लानानै हा बिमानि खोथा खोनासंग्रा मानसिया एसे खेल लानांगोनहाय आङो आंनि फिसालाखौ बेबायदि हगारनो हाया गिलु बालुनो आयु नङाबा मा भरोसा माब्लाबा आंनि आबाया बे हिनजाव जनाव आंखौसो न'निफ्राय होखारहरोब्ला दावलेब रानि जेरैबो साननो नांगोन नोङो बांद्रायबाथ' आबानि लाइफनिफ्राय बे हिनजावखौनो थांहोफिननानै मोजां जागारगोनहाय सैथारा आङो एकदम सैथारा मालायजों थांफ्रामखानायखायनो आदौ हाबा मोनथाय नों दहाय अबेयाव थाङा बेखौ खिन्थाग्रोलाय बुङा मानो बहा थांनाय नोङो माथो खाथियावबो गैयामोनलाय आबैगावदांमोननासो थांदोंमोन आबैगावदांमोननासो थांदों आइसो राबा बेफोरबायदि थांनो हामाथ' जानला मोनलानो मिन्थिबाय बेखौनो आं आवबाय थांखो नंदों आलाय सिलायनो आंनि फिसा हौवाया दे होमबालाय आबा आंनि नै नोमाया बेदर एवला बायदों आबा माथो खालामनो न'आवबो जेबायदि टेनसन सोलिगासिनो दा बेदराबो मैयानो लाबोदोंमोन गैया जानायानो जादियासै आबा आबा सना आयै आबा दानिफ्रायनो बेफोरबायदि बेदरल' जाग्रा जाबाय नङा आबा हो आंनिसो दायबाव माथो खालामबावनो आबा गोसोफोराबो आजिखालि असान्थिल' मोनग्रा जाथारबाय आदौ नोंनि आफाया रायबोला नों मा खालामगोन दिनै आबा दे होमबालाय आबा मोनथाय एखनबा समाव आंबो गोसोखांबोला बै समफोरनि माखासे जाथायफोरखौ बिराद रागा जोंनो ओंखारो आबा दाथ' बेखौ सोर मिन्थिबावगोन सोर बुजिगोन बेफोर दुखुखौलाय बेखायनो दायो आंबो नोंसोरजोंसो बिजि थासै आबा गोसोफोरा एसे स्रां मोननायनि औ आबा औ दे थांनाय आबाजों थांद' दे आयुलै इलिसा नानि दा
नोंनोथ' मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो? दाथ' नों मा खस्थ'सो मोनसिगोनहाय, मोनथिखागौ आङो। दाथ' थांग्रायाबो ब्लद थांबाय आरो लांग्रायाबोथ' माथो होनबावनो गथ'फोरखौबो दिनै। ओमफ्राय आंनि गिनायानो एसे बेलेगसो। दा बिखुनजो मोजांब्लाबो जागौमोन लायो। दा हनै आं खोनानाय मथेबाथ' एसे जुदासो होननाय खोनादोंलै आङो। हाबाखौबो जाफ्लांथारबाय नोङो। थैदोहाय जोंहा, अब्लाबो जोंहा गोबां सिमां दङमोन दा। ओंख्रियाथ' ओमफ्राय मोजाङैनो जाखादोंलै। दा ओमफ्राय आयासो माबाफोर खमि मोनबावो नामा? इलिसा, नोंबो जाफैखादो ना। नै हा दा ओंखाम नांगोन ओंख्रि नांगोन, हायनायालाय दसे थानायालाय माथो जाखो? आरे आयै, जोंथ' साथामल'खाना। दा ओमफ्राय जों नांगौबा गावबागाव लानानै जागोन आरोलै। माथो जाखो ओमफ्रायलाय? जेन'बा बेवहायलाय सोरथो आलासि दंखायो। अब्लाबो हा बिहामजो गोदान नालाय, हा एसे दा जोंनो ओंखाम नांगोन ओंख्रि नांगोन बा हायना होगोन ना। नोंबो जेना आयै। मिजिं जेबो नङा दे, आं दा उनाव जानोसै। नाङा दे इलिसा, जाफैखादो नोंबो। जायोबालाय जादो आरो होमबालाय, आंलाय माथो बुंबावनो। ओरैनो अखा हाखासिगोन आयै। दा जमा जाखानायालाय माथो जानो, उनाव मानो जानांगौ जाखो? नोंनिबा दा बेहा हारसिं जानांगौ जाहैबाय आयै। आं जेबो मिथिलाहाय हाबा। जानायबाबो दावराव दावसि, हा उनाव दसे थाना जानो थिननायल'आलाय माथो जाखो? जाबायसै मिजिं, आं दा उनाव जानोसै बुंखाबायना। दे आंबो जाथ'ला होमबा आयै, दा उनाव जानोसै आं इलिसाजों। हामगौथा माथांना हाबा, जानो जिरायखानाया बिदि जायो। नाङा मिजिं, नों जाग्रोदो दे, जेबो नङा। औ, हा हनै बिहामजोआनो बुंखाथारबाय। आयै, ओंख्रियाबो मोनसेल'सो संनाय जाबाय, ओमफ्राय फाजा एसे एवहरबाय। हा नायनोसै आरो, ओंख्रिफोराबा थावदोंना थावाखै, गोथाव जादोंना जायाखै बिहामजो गोदाननि आखाइनिथ', आखाइ सोलायनाय। थेंक इउ मिजिं, नोंनि थाखायसो आं दिनै ओंखामबो ओंख्रिबो मोजाङैनो मोजां संनो हाबाय। आरोथ' आयाबो मोजां मोनबोला हामगौ। गोथाव जानाय जायैखौथ' आं मिथिला, जायखिया टेस्टआलाय जाबाय होनदोंमोन मिजिङा। नै हा माथो ओंखामबो ओंख्रिबो एकदम पारफेक्ट बानायथारदों। आंथ' सानदोंमोन ओंख्रि थावा बा माबा मोनसे होननानै बेखौ बाहाना खालामनो रायनो। दाथ' बोरै जाबावगोन फालाय? गोथाव जामारदोंथ' इलिसा। ने आयै, ओंख्रि संनायखौ गोथाव मोनदों दा नोंहामजोनिखौ? गोथावालाय बिदिनोसै आरो, हा जासाबदों, जाजासाबो। नाथाय आं मोजां मोनासै। थेंक गड, आया खमसे खम मोजांथ' मोनसाबबाय न'? आयै, ओंखाम ओंख्रि एसे लादो। हा ओमफ्राय माथो बेदराबो जायोसो जायो, हारासो गोग्लैदोंहाय आंनि बाहागोआव। आयु, नाथायबा आंथ' मोजाङैनो नायनानै हायदोंमोन, समानैनो। आंनियावलाय माथो बिदि गैया आयै, नोंनियावलाय बोरै बिदि जाखो फालाय? मिन्थिया, गोसो जानानैसो होदों ना मायो। दाथ' बिहामजोआसो मिन्थिसिगोन दा, बिसो हायदों बिसो खुरदो। आयै आंनिखौनो लादो होमबा, आं लायनि र', गोथारसोखा आंनियानो। नाङा दे इलिसा। आयै, नों आंनिखौनो लांदो न'। मिजिं, नाङा दे, आंनिखौनो होफिनसै आङो। लाबो होमबालाय, बिहामजो गोदाननि संनाय एसे मोजाङै जानांगोन ना आबा। मा जामारखोब्रा आयानोथ'। बेदरखौ आङो मोजाङै लाबोखादोंमोन माथो, एथ' बिदि हाराथ' लाबोआखैमोन आङो। मिजिं, आंनिखौ लायफिननोसै आं नोंनो र' होमबा। नांलालै इलिसा, नों दा जादो। र' लायनि आङो। दे होमबालाय दा नोंस्रा बिसि फिसाय बेदरखौ रानलायनानै जादो। थैगोनसोहाय आइजोंबो मा बुङो। आबा, हा एसे माबा संख्रि नांगौमोनहाय आङो, थांनायसै लायनाय। र' लायनि आङो। इलिसा, नोंबो जाखादोलै दे। बेदराथ' गोथावाथ' जामारदोंमोनहाय। हाबाब, बेबायदि बेदर मोनजाबाथ' आं गोसोफ्रानो गोजोन मोनलायथारोहाय। नाथाय दाथ' जाखांबाय र' आंहाथ' आंनि बाहागोखौ। दाना र' बिसोरखौ एसे दावराव खालामनि आङो। ओंख्रिखौबोथ' आं गोथाव संबायहाय, आबा मिजिङाबो फसायबावबायसो। ओंख्रियाबो अबसे गोथावाथ' जादों जानायालाय। र' होमबाबो। खानायदों, मा जागोन फालाय, बिहामजो गोदाननि संनायावनो बेफोरबायदि मोनबा? आयै, इलिसाया लाबोगासिनो र'। दे होमबालाय आबा। मा जाखो बेलाय आबा? आयु, माबोरै मोनखो बिदि? इसोर, मुगै सुगै गाज्रि गुजिनो, आयै। बेथ' खानायदोंसोहाय, बिहामजो गोदाननि ओंख्रि संनायावनो बेफोरबायदि खानायदों मोनलायनाय? इसोर, गैलाहाय, गैला। नाथाय बेखौ
आरे दिनैसिम माथो बिदि मोनफेराखैमोनलाय आंनिथ' संबोबाय आं संनायावथ' माथो बिदि मोनफेराखैनोलाय खानायाबो बोरैबा जुदासो नुखायोहाय हनै दे आयै बेखौ जानांला दे दाथ' आं गोदानबो जानो हालाया हाबा इसोर बोरैबासो मोनजोब्बायहाय आंखौ आयै आंलाय सानदोंमोन बिहामजो गोदाननि गोथाव ओंखाम संनाय ओंख्रि संनाय जागोन जों एथ' लेथ्रा बेफोरबायदि जाहोबाय नों बिहामजो आयै खानायदों मोनलायनाय जालाहाय आं जाला बेजों आं मोजाङैनो संखादोंमोनथ' माबोरै बेबायदि मोनखोबा बोरैबा थाब्रांदों खोमालै दे जेबो नङा मैगंखौबो ओंखामखौबो मोजाङै सुदोंमोनथ' आङो एथ' नायनानै संनाया बोरै बिदि मोनखो देलै एखनबा समाव बिदि जाफ्राङोना आंथ' मुगैयाना दे जेबो नङा आइ आंखौ दुखु मोनसिगोनलै मिजिं दे एबार मोजाङै संबानो जाबाय आरोना ओइ जाथायानो जाथाय जाबाय थायोब्रा गोदान गोदान सोमजिबाय थायोब्रा बहानिफ्राय आइनावबो थांनांगौ र' एसे खामानि दंना आंहा दा भिडिअसखौल' मोनग्रोथों र' आङो खोथा गैयालै डाइरेक्ट सोंहैखागोन आं आइ नङाब्ला गाबोन आरो माबा मोनसे जाबावोब्ला लामारनांसिगोनलै आंबो जानाय नंला बिदिजों ओइ बैसागुआबो सफैखाथारबायलै नै खाथियावनो एसे जगारफोरखौ खालामखानांसिगोनथ' जानाय नंला माथो दा ओमफ्राय आंनि जुलिनि उननि संसारालाय माबोरै जागोनलै सयथिबो ओमफ्रायथ' लोगोफोर भइस रेकर्ड खालामग्रायानो माने आंना गाज्रि जाबाय आरोना थ' बांद्राय मोजांबो खोनाया जानो हानाय भइसखौ एकदम क्लियारनो थेवबो माने गोदान सफैजासे बेजों ओरैनो बानायथ'नोसै आरोना जाबाय दा जानो आंहाथ' भिडिअखौ खायसे बानायनो रोंथाराबो होनहरलाय लाङोलै रोङाबाबो नो प्रब्लेम मोनथिबायना सोलोंबासो रोंगोन दा नङाबाथ' बोरै जानो आरोथ' रोङिखौथ' ट्राइसो खालामबाय थानांगौ दा अब्लासो दा रोंलांगोन नङा होमबा बे जाबाय मेहेरनि साननाय थ' जाबाबो जायाबाबो बेखायनो लाबोबाय थायो ओमफ्रायथ' एसे फोरोंहरलै मोनथिबायना जाय माने रोङा भिडिअ बानायनो होन्दों एसे फोरोंहरलै भाइ मोनथिबायना जोंनिफ्राय साबसिन दिहुनबानो जाबाय अके एपिसडआनो एसे गोलाव सफैबाय अब्लाबोथ' फैगासिनो ना रोङाब्लाबो स' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला थाथ'दो लोगोफोर थांथ'नोसैलाय आंहा नै आंनि सनामोन गुड नाइट मेहेरनिफ्राय लाभ इउ